जेब्लासिम बर' हारिनि जेंनाया जोबनानै थाङा अब्लासिम जुजिबाय थागोन। बे बाथ्राखौ बुंदों एनएलएबी आफादनि गोख्रों मावथि एम बाथाया। क'क्राझार डेजिगनेटेड केम्पनि एनएलएबी हानजाया मुंख्लं सान फालिदों। एनएलएबी आफादनि गिबिसिन मुंख्लं जिपिडिअस नार्जारिनि थैनाय सान फालिदों। बर' हारिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय फिन हाथियार दैफिननाय बर' हारिनि थाखाय नांनाय सासे बर' फिसाया थांनाय 2021 मायथाइनि 13 जुलाइखालि सुथुरनि आखाइजों खास्रि बिस्रि बुथार जादोंमोन। मुङानो जाबाय जिपिडिअस नार्जारि, उफ्रा मुं एन जुगथा। जिपिडिअस नार्जारियानो एनएलएबी आफादनि गिबिसिन मुंख्लं। दिनैसिम जिपिडिअस नार्जारिनि मुंख्लं जानाया 1 बोसोर बारलांबाय। दिनै जिपिडिअस नार्जारिनि सेथि मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार डेजिगनेटेड केम्पआव थानाय एनएलएबी हानजाया जिपिडिअस नार्जारिखौ गोसोखांनानै गोथौ दुखु मोननाय फोरमायनानै जिपिडिअस नार्जारिनि सावगारियाव बिबार बावनाय जादों। जोंथ' बर'नि जे गांनाय उखैनाया फुरा जायागौमानि जों कन्टिनिउ नांनायखौ लांबाय थागोन होननानै जों समाय जाखानाय हिसाबै जों दिनैसिमबो बे समायखिरा जानायावनो दङ। खिन्थु दिनै जोंनि नांबाय थानायनि गेजेराव गावजों गाव थैलायनाय माबाया माने गावजों गाव माबाफोरनिफ्राय जोंनि एनिमिफोरनिफ्राय थाखा फैसा जानानै जोंखौ एरना होनाय, गावथार होनाय, गावनि गेजेराव थैलायनाय माबानिफ्राय जाहाथे जोंनि रायजो राजानि गेजेराव बेबादि थाखा लबिया थाखा जानानै गावजों गाव खोन्थालायनाया गोजानाव थायो। बेखौ गोजानाव दोनलायनानै जाथिनि खौसेथि, जाथिनि मोनथायखौ बयबो गोसो होयो। बेथ' माखासे लिडारफोरनि सायाव जाबोबाय। माखासे लिडारा सोरबाया एसे बबेबा फारसेजों लुगैनाय भाबाव जोंनि जाथिया थगायजाबोबाय थादों। जों बेखौ लानानैनो गोदानै जों एनएलएफबी आफाद हिसाबै जों जोनोम होफिननाय बा जोनोम माबाफिनदों। दा जोंनि बे थांखिखौ लानानै जेनेबा जोंखौ सरकारा मोनसे आश्रय होनाय, जायगा होफिननाय जोंखौ लेंहरनाय हिसाबै जों फैदों। फैनानै दा जोंनि सावरायनायनि बेलायाव जों बुंदों रन्जन दैमारि सार बा लिडार केदार जों गासिबो गवाबा जों फाइनाल डिसिसन बा थकआव जों जिराया होननानै जों दं आरो। इयुन समाव बर'नि बेखौथ' रायजो राजा बयबो नुगासिनो दङ। राजनितिकनि सालाव बर'नि माखासे माबाफ्रा गोदोगोन गोदाया बेखौ गासिबो रायजो राजाया नुगासिनो दं फारि फारि। दा बेखौ आं बुंफोरलायाबाबो जायो। दा बेबायदि आरो कन्टिनिउ बर'नि जोंनि नांगौ माबाखौ जुदि बा जोंनि डिमान्डखौ जाफुङागौ माने जों नांनाया जोंना कन्टिनिउ थांबाय थागोन। जेराव जोंनि एनएलएफबी हिसाबै जोंनिया एन जोंखोल बिथाङानो जोंखौ थैनानै गावनि जिउखौ बावनानैनो खोन्थालांनो हाबायबा, बिथाङानो जुदि गावनि आगोमा जिउखौ बावनो हायोबा जों मानो बावनो हाया जाथिनि खाथिराव। आरो दिनै बिथां जोंखोलल' नङा, बिथां जोंखोलनि सिगाङाव एनडिएफबी हिसाबै हाजार हाजार बर' जोहोलावफ्रा जिउ नागारबोबाय। दा बिसोरनो जुदि जिउ नागारनो हादोंबा जों मानो नागारनो हाया जाथिनि खाथिराव। दा जों कन्टिनिउ नांनायाव थांगोन बेल' आरो। जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टजों लोगोसे आसाम गभर्नमेन्ट आरो इन्डिया गभर्नमेन्टखौ एपिल खालामो जे जोंनि हाथियारजों सोमावसारनायाव बाहागो लानाय दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे जोंनि केडार्सफोरखौ गोख्रैयैनो जेनेरेल एमनेस्टि होनानै उदां खालामनांगौ आरो जोंनि जा थांखि बे थांखिखौ बिथांमोना सुफुंनानै होनांगौ। अब्लानो जोङो जोबोद गोजोननाय मोनगोन। जों एनएलएफबी आफाद हिसाबैबो गोजोनगोन आरो दुलाराय बर' माहारि हिसाबैबो जों रोजा रोजा साबायखर बावगोन गभर्नमेन्टखौ। बेनो बे रायलायनाय सावरायनायाथ' थिगानो सोलिगासिनो। जोंखौ आसाम गभर्नमेन्टआ आसा होनानै दोनदों। बे आसा होना दोननाय हिसाबै जोङो नैबे डेजिगनेटेड केम्पआवहाय मोजाङै मोजां दंगासिनो। अनलायलायनानै जों गावनि गेजेराव मोजां गोरोबलायनानै दङ। आरो स्ट्रेटेजि होनोब्ला जोंनि थांखिया बेनो बर' माहारिनि जा अलखद सम, बे अलखद समाव रैखाथि होनायजों लोगोसे जों बर' हारिखौ उदां खालामनांगौ। जोंनि गुबै माबाया बेनो जानानै दं आरो। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा?
मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि एसआइ निउर' थेरेपि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन सिं सानाय आफादावदै सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन एसआइ निउर' थेरेपिया चिरां जिल्लानि बेंटल गला नं 5 आव दं आरो बे एसआइ निउर' थेरेपियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन गोबां मिथिनो थाखाय 76201 60459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन